खुलुमबाय एसबी बड निउज चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दिनै 10 फेब्रुवारि 2023 आं सिब्रानि ब्रह्म नोंथांमोना एसबी बड निउज चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो सानजेरि खौरांखौ मोननो थाखाय एसबी बड निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे खौरांखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट खालामनायजों लोगोसे शेयारबो खालामनानै होनो हागोन जाहाथे गुबुनफ्राबो बे खौरांखौ मोनहैनो हायो आसा खालामो नोंथाङा खौरांखौ जोबजासे खोनासंगोन आरो खौरांखौ मोजां मोनगोन होननानैबो आसा खालामनाय थाबाय दानिया नोंथाङा खौरांखौ खोनासंलांदो जाय समाव हाग्रा ओनसोलाव थानाय सुबुंफोरखौ होस्रांनाय जादों बे ओनसोलनिफ्रायनो दासिमबो सोलियो आयेन बेरेखा दंफांनि फालांगि चिरां जिल्ला रिफु रिजार्भनि उदालगुरि ओनसोलाव हमनो हादों 45निफ्राय 50 लाख रांनि आयेन बेरेखा दंफां एसएसपि आरो हाग्रा बिफाननि गोख्रोङै संदाननायाव हमनो हादों आयेन बेरेखायै लाबोनाय दंफां जायनि बेसेना 45निफ्राय 50 लाख रांनि जागोन होननानै फोरमायथिबावदों दि हाग्रा ओनसोलनिफ्राय दंफां दाननानै गिबियाव मैसो गारिनि गेजेरजों दंफां थुख्राखौ लाबोनाय जायो बेनि उनाव लामा ससेनिफ्राय टाटा मबाइल गारिजों बबेयावबा लानानै थाङो नाथाय बे आयेन बेरेखा खामानिखौ मावनायाव सोरनि आखाइ दङ बेयो मोनसे सोंथि हाग्रा बिफाननि इएम बियार फेरेंगानि सायाव बिमा माहारिखौ गाज्रि आखुथाय दिन्थिनायनि अजद होदों आसामथिफोरा चिरां जिल्लानि काजलगाव जेएसपि सिभिल हस्पिटालनिफ्राय डक्टर इकुब आलीखौ गुबुनाव दैथायहरनाय आरो सुबुं अनजिमा बांनायखौ लानानै आसाफोरखौ एरख'नो थाखाय एमएलए अतुल बराया लाइजाम दैथायहरनायनि हेंथायै खुद्रिदों आसामथिफोरा बिथांमोनहा फोरमायथिदों दि जेएसपि सिभिल हस्पिटालनि गायनेकलजिस्ट डक्टर इकुब आलीखौ गुबुनाव दैथायहरालासे बेयावनो दोनफिननो थाखाय आसाफोरा बियार फेरेंगानि न'आव थांदोंमोन आरो आर'जलाइ गथायहैदोंमोन नाथाय बियार फेरेंगा बिथाङा आर'जलाइखौ दाननानै होदों लोगोसे टेबोलाव सौदों आरो बिमा माहारिनि सिगाङाव बाहायजाथावै माखासे आखु दिन्थिदों जायजों बिमा माहारिया दुखु मोनदों आरो लाजिखांदों होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा लोगोसे फोरमायबावदों दि आयेन बायदियै जेएसबि सिभिल हस्पिटालाव 25% आइजोफोरखौल' सिजारिन खालामालासे 50%खौनो सिजारिन खालामनाय आरो बर' बिमाखौल' सिजारिन खालामनायनि दायावनो डक्टर इकुब आलीखौ गुबुनाव ट्रेन्सफार हरदों होननानै बियार फेरेंगानिफ्राय मिथिनो मोन्दों होननानै फोरमायथि बिथांमोनहा नाथाय बिथाङा दि बर' बिमाखौल' सिजारिन खालामो होननानै अजद होदों बे जाथिनि हेंथा बुंनाय जादों होननानै बुंथि बिथांमोनहा आरो सिजारिननि केसआ माब्लाबा 80% माब्लाबा 100%बो जानो हागौ मानोना जेएसबि सिभिल हस्पिटाला गोबां गुवार ओनसोलखौ आवग्रियो अदेबानि दाब दाब जायगानिफ्राय जेएसपि सिभिल हस्पिटालाव फाहामथाय लानो थाखाय फैयो होननानै बुंथि बिथांमोनहा लोगोसे डक्टर इकुब आलीया सासे मोजां देहा फाहामगिरि होननानैबो बुंथियो बिथांमोनहा आरो बे डक्टरखौ जेएसपि सिभिल हस्पिटालावनो दोनफिननो थाखायबो दाबि खालामो बेनि अनगायैबो खुद्रिनाय आसामथिफोरा बुंथियो दि दानि सोरखारनिया जुदि सोलायनाय अदेबानि परिबर्तननि थांखि दंब्ला मानसिफोरखौ फोसाबलां नाथाय न' बां सिफायनाय होस्रांनाय सोरखौबा दुखु होनाय आरो मानसि बुथारनाय बेफोरो सोलायनाय नङा होननानै बुंथियो आरो जेएसपि सिभिल हस्पिटालाव सोमजिनाय बे जेंनाखौ सुस्रांनानै होआबा जेएसपि सिभिल हस्पिटालाव ताला लागायगोन होननानैबो हुमखि होयो आसामथिफोरा बेनि अनगायैबो एमएलए अतुल बराया आसामथिफोरखौ एरख'नो थाखाय लाइजाम हरनायखौ बोखांनानै लाफिनाबा अतुल बराखौ सेन्देलनि माला गानहोगोन होननानैबो बुंथियो आसामथिफोरा आलफा आरो रैखाथि हान्जानि गेजेराव गावलायलायनाय जाथाय जादों आसामनि तिनसुकिया जिल्लानि मार्गेरिटा टाउननि साखाथियाव थानाय टिककमुलुं हाजोआव जादों आलफा आरो रैखाथि हान्जानि गेजेराव गावलायलायनाया टिककमुलुं हाजो ओनसोलाव माखासे साननिफ्रायनो सा 6 आलफाफोरा थानायखौ खौरां मोननानै रैखाथि हान्जाया अपारेशन खालामहैदोंमोन बेयावनो आलफा आरो रैखाथि हान्जानि गेजेराव गावलायलायनाय जादों जेराव आलफानि फिल्ड कामान्डार उदय आसमनि जिउ खहा जादों बे गावलायलायनाय जाथायाव उदय आसमनि अनगायैबो माखासे जोखोम जादों नाथाय बेनि सायाव रैखाथि हान्जाया रोखायै फोरमायथिनानै होआखै रैखाथि हान्जानिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला गावलायलायनाय जाथायथिलिनिफ्राय गंसे राइफलजों लोगोसे थरनै ग्रेनेड आरो आईईडी मेटेरियेल मोननो हादों रिपर्टनि बायदिबावबा आसामनि डिजिपि जिपि सिं आरो आईजीपी जितमल दले बिथांमोनखौ गाग्लोबनो थांखिजोंनो आलफाफोरा हाग्रानिफ्राय ओंखारबोदोंमोन आरो 7-8 साननिफ्रायनो थाखुमानानै दंफैयोमोन उन्दै बैसोआव जुलि खालामनायनि दायाव जाय फिसायफोरा पुलिसजों हमजानानै जोबथेसालियाव दङ बिथांमोननि बिसिफोरनि थाखाय केबिनेटआव थांखि लादों आसाम सोरखारा आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा फोरमायथिदों दि फिसाय हमजानाय आइजोफोरनो माबोरै अनसुंथाइ होनो हायो बेनि सायाव नायसंनानै माबोरै जेंनाफोरखौ सुस्रांनो हायो बेनि सायाव रिपर्ट जमा होनो थाखाय केबिनेटआव 3 सोद्रोमा थानाय मोनसे कमिटिखौ दानानै होबाय
साथाम सोद्रोमानि मादाव सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु, सावस्रि बिफाननि मन्थ्रि केशव महन्त आरो रांखान्थि बिफाननि मन्थ्रि अजन्ता नायक बिथांमोन होननानै फोरमायथिदों डक्टर रनज पेगुआ। बेसेबां दुथां प्रमद आरो फेरेंगानि आखुआ थाखो 9नि बोसोरारि आनजाद जानायनि थाखाय आरो मेट्रिक आनजादा खाथियाव जानायनि थाखाय होस्रांनाय हाबाखौ लानो नाङा होननानै हाग्रा बिफानखौ उन्दै उन्दै गथ'फोरा खावलायसेयावबो होस्रांदों होननानै बुंथियो गर्जन मुसाहारिया। मख'नो गोनांदि चिरां जिल्ला रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय भारत भुटान सिमना साखाथियाव थानाय हाग्रा ओनसोलाव रिपु रिजार्भआव नैथि खेबनि थाखाय होस्रांनाय हाबाफारि लानायनि सायाव फिनजाथाय होदों कंग्रेस दोलोनि दैदेनगिरि गर्जन मुसाहारिया। हाग्रा ओनसोलाव थानाय गिर्जा आरो न' बांखौ सिफायनानै गोबां जौ सुबुंफोरखौ न' गैजायै खालामनानै प्रमद बर' आरो फेरेंगानि सोरखारा मा खालामनो नाजादों बेखौ बुजिनो हायाखै होननानै फोरमायथिदों गर्जन मुसाहारिया। फेरेंगा आरो प्रमद बर'नि UPPL सोरखारा दिनै रायजो राजाखौ होस्रांदों, न' बां सिफायदों, जायनि थाखाय उन्दै उन्दै गथ'फोर फरायफुबाय थानाय फरायसाफोर गासैबो गाबखांदों, जाय मोजां नङा होननानै बुंथियो बिथाङा। लोगोसे हाग्रा गेजेराव थानाय न'आ प्लास्टिकनि न'ब्लाबो न', नाथाय मोसा आरो मैदेरनि अनगायैबो मोजां मानसियानो पुलिस आरो CRPFनि खसाब गाननानै आरो हाग्रा बिफाननि जानानै प्रमद बर' आरो फेरेंगानि महर लानानै सोरनिबा न'खौ बुलडजारजों सिफायोब्ला उन्दै उन्दै गथ'फोरा मा जागोन आरो जिउआव बे उन्दै उन्दै गथ'फोरा रावखौबो फोथायनाय नंला आरो जिउआव आवगायलांनाय नंला, बेनि दाया प्रमद बर' आरो फेरेंगानिनो होननानै बुंथियो गर्जन मुसाहारिया। बेनि अनगायैबो उन्दै उन्दै गथ'फोरनि मोनथायखौ हेव खालामनानै बिमा बिफानि मेगनावनो न' बां सिफायनायनिख्रुइ देरसिन गुन्दामिनि खामानि गैया होननानै बुंथियो गर्जन मुसाहारिया। बेनि अनगायैबो थाखो 9नि बोसोरारि आनजाद जानायनि थाखाय आरो मेट्रिक आनजादा खाथियाव जानायनि थाखाय होस्रांनाय हाबाफारिखौ लानो नाङा होननानै हाग्रा बिफानखौ उन्दै उन्दै गथ'साफ्रा खावलायसेयावबो न' बांखौ सिफायदों। बेसेबां दुथां प्रमद बर' आरो फेरेंगानि आखुआ होननानै सोंथि खालामो गर्जन मुसाहारिया। दिनै 10 फेब्रुवारि BTC गोरोबथा सान। थांनाय 2003 मायथाइयाव भारत सोरखार, आसाम सोरखार आरो BLTनि गेजेराव गोरोबथा जादोंमोन। दिनैनि सानखौ अदेबानि BTC गोरोबथा सानखौ डिस्ट्रिक्ट लेभेल आरो साब डिभिजन लेभेलाव खुंनाय जागोन होननानै फोरमायथिदों BPFनि MCLA देरहासात बसुमतारिया। बिथाङा फोरमायथिदों दि दिनैनि दिना जारिमिनारि सान आरो गोसोखांथि सान, जायनि थाखाय BTC सोरखारा सिगांनिफ्रायनो BTC गोरोबथा सानखौ फालिबोबाय थादोंमोन। BPF दोलोआबो रायजो राजा आरो बयनिबो मददजों BTC गोरोबथा सानखौ फालिबोबाय थादोंमोन, नाथाय दानि सोरखारा फालियाखै होननानै बुंथिदों बिथाङा। BTC गोरोबथानि गेजेरजों राजखान्थि मोनथायखौ मोननो हादों आरो गांनाय उखैनायखौ सुफुंनो थाखाय खामानिखौ मावनो हादों। बेनिखायनो दिनैनि गोथार सानाव रायजो राजाफोरजों लोगोसे गुबुन गुबुन आफाद आरो हारि आरो धोरोमनि गेजेराव बासियालासे आरो राजखान्थियारि फारागथि खालामालासे जाहाथे दिनैनि BTC गोरोबथा सान फालिनायाव बाहागो लाफैयो, बेनि थाखाय बयखौबो हांख्रायहरो बिथाङा। लोगोसे दिनैनि सानाव गोरोबथा खालामनायनि समाव सोमावसारनायाव जाय जाय मदद होदोंमोन बिथांमोनखौ लेंहरनाय जादों आरो गासैबो मुंख्लं नखरनिफोरखौबो लेंहरनाय जादों होननानै फोरमायथिदों। हाबाफारि बायदियै दिनैनि BTC गोरोबथा सानाव फुंनि 8 रिंगायाव BTC सेक्रेटारियेटनि मोखाङाव थानाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनो BTCनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा गिबिसिन बिबारजों मान बावगोन। बेनि उनाव 8:45 रिंगायाव बड'लेण्ड मार्टियार्स सिमेट्रियाव माहारियारि फिरफिला बिरहोगोन होननानै फोरमायथिदों MCLA देरहासात बसुमतारिया। तुर्की आरो सिरिया हादराव बांग्रिं मावनायजों थैनायनि सुबुं अनजिमाया बांनानै 17,176 जाहैबाय। थांनाय 6 फेब्रुवारियावनो तुर्की आरो सिरिया हादराव 7.8 मेगनिटिउडनि बांग्रिं मावदोंमोन, जायजों रोजा रोजा बिल्डिंफोरा बायग्रेबदोंमोन। गिख्रंथाव बांग्रिं मावनायजों 17,176 सुबुं थैनायनि मादाव तुर्की हादरनिफ्राय 14,014 आरो सिरिया हादरनिफ्राय 3,162। थांनाय समबारनिफ्रायनो बायनाय बिल्डिं सिंनिफ्राय रैखा खालामनायनि हाबाया दासिमबो जागासिनो दङ। रिपर्टनि बादिब्ला मोननै जिब्रैनि गोबां हादरफोरा मददनि थाखाय थांदों। भारतनिफ्रायबो गंद' उरांजों रैखा खालामनो थांदों, लोगोसे मुलि बायदि बायदि गोनां मुवा बेसादफोरखौबो लानानै थांदों। बांग्रिं मावनायजों बायग्रुबनाय रोजा रोजा बिल्डिं सिङाव फबसिन जानानै थानाय सुबुंफोरखौ नागिरनायनि हाबाया दासिमबो जागासिनो दङ आरो जेसेबांनो समा उन जालांदों एसेबांनो जिउ थानाय सुबुंनि देहा मोननायनि अनजिमाया खम जालांदों होननानै रिपर्टआव मोननाय जादों। उन्दै बैसोआव जुलि जानायनि हेंथायै रायजोआव गोख्रों राहा लानायनि उनावनो बायदि बायदि जाथायफोरा रायजोआव नुजाथिदों। थिग बेबायदिनो बङाइगाव जिल्लानि जगिख'पानि काबायटारियावबो मोनसे जाथाय जादों। 16 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाया
फिसाय आरो नखरनिखौ हमजानो गिनानै न'आवनो गथ' जोनोम होनो नाजादोंमोन नाथाय थैनो गोनां जादों। रिपर्टनि बायदिब्ला फिसाय आरो नखरनिफोरखौ पुलिसनि आखाइनिफ्राय रैखा खालामनो थाखाय न'आवनो गथ' जोनोम होनो नाजादोंमोन 6 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसाया। नाथाय उनाव गोब्राबथार मोननायलाय देहा फाहामसालिसिम लांदोंमोन नाथाय दुखुनांथाव लामा ससेयावनो गोरलै गथ'जों लोगोसे बिमायाबो जिउ खोमानो गोनां जादों। फारसेथिं उन्दै बैसोआव जुलि खालामनायनि दायाव फिसाय शाहिनुर आलीजों लोगोसे बिफा आइनाल हकखौबो पुलिसा हमदों। बे जाथायनि अनगायैबो गुबुन मोनसे जाथायावबो सेंग्रानि बिमाया जिउ खोमानो गोनां जादों। धुब्रियाव जादों बे जाथाया। उन्दै बैसोआव जुलि खालामनायनि दायाव जेब्ला पुलिसा हरनि 3 रिंगासो समाव फिसाज्लाखौ हमनो फैदोंमोन बेखौ गिनानैनो बिमाया थाल गैयै जानानै हायाव गोग्लैदोंमोन। बेनि उनाव बिथांखौ धुब्रिनि देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन नाथाय उनाव साबसिन फाहामथायनि गोनांथि जानायलाय गुवाहाटी फारसे लानानै थांदोंमोन नाथाय बिथाङा जोबथा हां लाहैदों। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै आंनि SB बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। बे चेनेलनि गेजेरजों नोंथाङा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ नुनो मोनगोन। लोगोसे दिनैनि खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।